एक्स एनडिबिनि गथ'फ्रा दिनैहाय खुन चेन्नाइआवहाय हाजिरा मावना जाहैदों हिनजावखौ दिनै न'आव दोननानै थांनानै गथ' गथायखौ नागारनानै खुन चेन्नाइ बायदियावहाय हाजिरा मावना जाहैदों बेफोरखौ ख्याल दंना गैया गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव बे गुबुन मोनसे भिडिअ बरायना लाफिननाय जाबाय दाखालि साननैसो जोंनावहाय 6 शिडिउलनि ISPL खेला सोलिगासिनो दंमोन दिनै रिपिट खालामफिननो नागिरदों बेनार बिसिनाय ओमफ्राय बे बेनार बिसिनायाव गबिन्द बसुमतारीनि बिसि जादों आरो सोरनिबा बिसि जादों बावहाय जाय बिसिग्रा बेफोरखौ थाबैनो जुदि गोसोब्ला हमनो हायो मा सिस्टेमाव बिसिदों सिखाजों हाफ्लंदों ना आखाइजों हमना बिसिदों बे गिबि थुफ्लंनायावहाय नायोब्ला हमनानै मोनो बेफोरनि फारसेनो जुदि हमथारनो गोसोब्ला 6 शिडिउलाव जुदि पावार मोजां दंथारोब्ला मोजाङै जुदि इउज खालामोब्ला जाय बे थुफ्लंग्रा बेफोरखौ हमनो हानायनि थाखाय बारा गोबाव सम नाङा हाइस नांगोन सानथाम सानब्रै जोंनावहाय डिपार्टमेन्ट बा CBI बेफोर फारसेबो स्ट्रं बा जोंनि बे 6 शिडिउलावबो जुदि स्ट्रं बा CBI बा गुबुनफ्रा बै बिसिनायखौ मोजां नायोब्ला हमनो हागोन बेफोरखौ मोजां नायनानै बै CBI नि मानसिफोरा हमनो हागोन ओंखायनो जायफ्रा बिसिदों बिथांमोनखौ थाबैनो हमनांगौ आरो साजाबो होनांगौ जाहाथे जाया बास बेसिम मोजांनि बाथ्रा बिथांमोना बुंदों जायफ्रा कालप्रिट बेखौ थाब एरेस्ट खालामनांगौ फैयै दा आबसुनि बेनारखौबो बिसिदों जिहेतु तामुलपुर साइड थांनाय बे लामा सेरावनो बेनार मोनसे होनानै दोनदोंमोन बै बेनारखौबो दिनैहाय गुबुनफ्रा बिसिदों बे बिसिनायनिबो हयतोबा सोरबाया आबसुनि सायाव रागाबो थानो हागौ बेफोरखौबो जाय बिसिदों बेफोरखौ थाब हमनायनि थाखाय बेबस्था लानांगौ किन्तु जोंनिया बर'फोरनियाव लानायखौ थाब नुनो मोनाखै जेखियानो जादोला बावहाय दाना फैफिनदो 6 शिडिउलाव ISPL खेला होदों बे फुटबल ISPL 6 शिडिउलनि मानसिफ्रा गेलेफैगोन नर्थ इस्टनि आं मोजां मोनदों बेखौ जोङो हयतोबा गुबुन सरकार बै आवगोलनि BPF सरकार थानाय समाव होआखैमोन किन्तु बेखौ जों बाख्नायनांगोन जे बेखौबो मोनसे बुंनांगोन जे बिथांमोना 6 शिडिउलनि ISPL खेला होदों बेखौ मस्ट वेलकाम किन्तु 6 शिडिउलनि EM बा CM बेफोरनि बेनारखौ नुदोंना बर' रायजो राजाफ्रा बावहाय अनलि BTRनि BTC नि CM नो MCLA नो सोरबा डिपुटि चिफ बा लकेल MCLA EM बेफोरबायदिखौसो होना दोननायखौ नुनो मोनदों आं सिंसिम बिथोरावसिम हाबनो थाङाखै नायहैयाखैबो आरो बेफोरबायदि नायहैनो हानाय जोंहा आरो माबा गैया बोथोराबो गैयामोन जेब्ला ISPL जादों अब्लाना आं उदालगुरिसो दंहैयोमोन आरो बे समाव नुबोदों जेरावबो जाबोनाय बिसिनायखौ दुखु मोनदों किन्तु बावहाय दुखु नांथावा दे 6 शिडिउलनि नामावहाय दिनै ISPL खेला होदों 6 शिडिउलनि CM फोरखौबो नुनो मोना सावगारियाव अनलि BTRनि चिफल' दिनै त्रिपुरा 6 शिडिउलनिफ्रायबो गेलेफैदोंनो डिमा हासावनि फैदों कार्बि आलंनि फैदों गुबुन दाब जायगानि बिदिनो फैदों नाथाय बेफोरनि EM फोरखौ नुनो मोना मानो अनलि बर' जाय होदों बिसोरखौल'नो होगोन नामा बैसोरखौबोथ' होनांगौ ना मानो होनो हायाखै बाथ्राया बे जायनि जाहोनाव बेफोरखौबो मा खालामदों जानोबो हागौ बेफोरनि फारसेबो UPPL सरकारा नोजोर होनायाबो मोजां अनलि गावनि सेहेराखौल' माने मेन र'डआव बिराद गिदिर होना दोनबा जानाय नङा ISPL नि नामाव
गावबा गावनिखौ गावबा गावनि EM गावबा गाव जायगानि लकेल EM बा गुबुन EM बेफोरखौ होना दोनबा जानाय नङा बबे स्टेटनि बबे जायगानि बबे मोनसे 6 सिडिउला फैगोन बैसोरनि EM गैया नामा बैसोराबो बैसोरनि EMफोरखौथ' होना दोननो हायो सावगारियाव अनलि नोंनि बिटिआरआवल'नो बिराद MCLA दङना EM दंथारोना खय एकजननिखौबोथ' होयोथाय होयो होमबा नोंसोरो UPPL जेसेबांफोर लिडारफोर दङ बेफोरखौ ग्रोननो होजोबनानै दोनबा जायो मानो सासे सानैनिखौल' नुनो मोननांगौ गासैनिखौबो होजोबनांगौ बावहाय अनलि डिपुटि चिफ आरो CM बिसोरनिखौल' नुनो बेफोरखौबो हयतोबा सोरबाया बै बिसिग्राफोरा बेफोरनि फारसेबो रागा जानानै हयतोबा बिसिदोंबो जानो हागौ बेफोरनि फारसेबो नाय जाया बिसिदों आं दाबो बुंदों बिथांमोनखौ थाबैनो हमनांगौ UPPL सरकारा हायोब्ला नंजां बांजां नोंथांमोना सोरबा सासेखौ थाब्रोमनो हमगोन बोखांगोन लांगोन बेफोरबायदि खालामबा जानाय नङा राकेश ब्रह्मखौ आरोबाव सांग्रां खालामहरबावदों आं नोंथाङा खोनासङा नोंथांनि स्पिच जाखिनि बाथ्रा बुंनाय जाखिनि मिडियायाव खोथा बुंनाय नोंथाङा बै बे जायफोरा दिनै बिसिनाय बेफोरखौ हमनायनि बारै बुंदों आं मोजां मोनदों बेसिम थिगैनो दं किन्तु नोंथाङा बुंदों खयला खनियाव हाबहैनाया थाहैनाया मोजां होनना बुंनाया आं बेखौ उल्थां फाल्थां सानदों थौले मेलेमजों फिसा मेलेमजों सानदों आं बेखिनिखौ नोंथांनि जाखिनि खोथा बुंनाय खयला खनियाव हाबना थाहैनांगोन खयला गुदुङाव हाबनानै खयला जावनानै जाहैनाया मोजां होनना बुंनाया नोंथांमोना बुंदों दिनै चेन्नाइआव थानायफोरखौ लाबोनायनि बाथ्रा बेफोरो चेन्नाइ गुजरात बहाबा गोबां जोंनि बर' सेंग्राफोर खामानि मावना जाहैगासिनो दं XNDFBनि सोरनिबा बिसिफ्रा दानो बिसि फिसा दिनै गथ' गथाय न'खर गारनानै चेन्नाइ हाजिरा मावना जाहैनो गोनां जादों राकेश ब्रह्मआ बेफोरखौ सिन्था खालामदोंना आरो प्रमद बर'आ बेफोरखौ सिन्था खालामदोंना XNDFBनि गथ'फ्रा दिनैहाय चेन्नाइआवहाय हाजिरा मावना जाहैदों हिनजावखौ दिनै न'आव दोननानै थांनानै गथ' गथायखौ नागारनानै चेन्नाइ बायदियावहाय हाजिरा मावना जाहैदों बेफोरखौ ख्याल दंना गैया नोजोर होदोंना होआखै बेफोर गथ'आ जुदि गुबुन सानोब्ला मा जानांगौ जाखो XNDFBनि गथ'फोरनि सिन्थाधाराया दा हाजिरा मावनायनि अनगायै जेबो गैया ओंखायनो आराय बोसोरा प्रमद बर'आव थांखाबाय बे 3 बोसोराव XNDFBनि गथ'फोरखौ मोजां नायाब्ला मिथिबाय फैगौ 25आव नोंखौ मोजां रोखोमनि शिक्षा होगोन XNDFBनि सेंग्राफोरा नोंथांजों रावबो थानाय नङा XNDFBनि गथ'फ्रा जायफ्रा नोंनो सापर्ट खालामनानै मेम'रेन्डाम गथायहैलायनाय बेफोरनो दिनै नोंखौ बखिनो हमदों बैफोर XNDFBनि सेंग्राफ्रानो नोंखौ दिनै गाज्रि मोननो हमदों दिनै गुबुन XNDFBनि सेंग्राफोरनि आखायाव दिनै फाइल थानांगौ होननानै बुङो बेफोरबो बुंजाबावदों आबसुनि गारियावसो दिनै फाइला BTCनि खामानि मावनाय मानाय बेफोरनि फाइला आबसुनि बलेर' गारिफोरावसो थासै होननानै बुंजायो XNDFB गथ'फ्रा दिनै बेफोरबायदि खोथाखौ बुंजानो गोनां जादों एफा बोसोर दिनै सेक्रिफाइस खालामनानै दिनैहाय बिसोरनि आखायाव जेबो थाया बेफोर खोथाखौ दिनै बुंजानो गोनां जादों सोरनि थाखाय रावनिबो थाखाय नङा बे प्रमदनि थाखाय बुंजादों आरो गबिन्द सिदा बाथ्राखा बे नोंथांनाव प्रमदनाव फंनैसो बुंबावनो बाथ्रा दंबावो दिनै जों बिटिआरखौ ओरैनो मोनबोआखै ओरैनो मोनदों होननानै बुंदों थै जिउ होआलाफानो जों मोनदों होननानै बुंदों लाजिथाव आरो दुखुनांथाव मिथिबाय बेफोरबायदि बाथ्राखौ नोङो जानला मोनला खोथाखौ दा बाहायलाबाय मिथिबाय आं बिनि मिथिंगाया ओरैनो थैयाखै जौ सेरेबमोन ओरैनो थैयाखै धुबुरी डिस्ट्रिक्टआव दैयाव गावबा गावखौ बांगालफोरजों गोथां गोब्राम दानथार जानाय हाथार जानाय बेखौ नोङो गोसोआव गैया आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन थ' आं भिडिअखौ गोलाव खालामनाय जाबाय आं बावहाय जुदि गाज्रि खोथा
इउज खालामदों बा बाहायदों बा गासैबो बर' रायजो राजानाव आखाइ खबजबना निमाहा बियो। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारि।